नंगौ दिनैनिफ्राय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा बड'फा फोथार बे बड'फा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमाया दिनैनिफ्राय जागायबाय थारैनो जोंगा मागा हाबाफारिजों बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे हाबाफारि थामहिनबा 52थि बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमाखौ खुंफुंनो थाखाय जागायबाय थारैनो मख'नांगोन जे बे समाव नुनो मोन्दों फुंबिलि समाव नैबे गाहाय हाबलांग्रा दरखं बेखेवनाय आरो लोगोसेनो बेहाय एक्जिबिशननि जे दरखं बेखेवनाय बेफोर हाबाफारि बे हाबाफारिया जाबाय थादों थारैनो मख'नांगोन जे बे समाव जोबोदनो मोनसे जारिमिनारि सान जानो थांगासिनो दङ मानोना बे समाव मोनथिनाय बायदिब्ला हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बे अमित शाह बिथाङा बाहागो लागोन आरो मिजिंथिनो हायो जे बेहाय बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि माखासे दफा मावफुंनायनि सायावबो बिथां अमित शाहनिफ्राय गोबां मेसेज बे समाव मोननो हागोनखौ मिजिंथिनो हायो बे समाव खौरां मोननाय बायदिब्ला गासै 2 लाखनिबो गोजौआव बे समाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय गेवलां मेल हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ मिजिंथिदों माखासे गेदेमा सुबुंफोर दङ बे सुबुंफोरनिफ्राय जोङो बे समाव नोंथांमोननो मिथिहोनो थाखाय आङो आखायाव लादों जुथुमानि जे गाहाय हाबलांग्रा दरखं बेखौ बेखेवबाय सार दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जुथुमा जे हाबाफारि सानब्रैनि बेयो दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरो बेवहाय आंखौ गुबैयै गाहाय दरखं मोखां बेखेवनाय बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना प्रग्रामाव होनाय जादों थिग बेबादिनो आंबो नुजाफैदों आरो बे हाबाफारिखौ मावफुंबाय आरो आं मिजिंथिदों बे 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जुथुमानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतुके बर' हारिनि मोनसे सिनस्रि आफाद बिथांमोना बे डेलिगेट सेसननि गेजेरजों गोबां थांखि बिथांखि लानानै हारिखौ सोलोंथाइ समाजखान्थि आरो गुबुन गुबुन बिथिङाव जौगानायनि थाखाय निश्चय बिथांमोना बेवहाय सावरायगोन आरो लोगोसेयै जों बयबो मिथिगौ जे बिटिआर जे शान्ति एकर्ड बे एकर्ड जाखांनायनि उनाव जोंनि ओनसोलाव जिहेतुके बेवहाय गोजोना दा जाबाय लोगोसेयै बिदा फंबायनि गेजेराव जे मोनसे गुबुन हारिनि गेजेराव जोंनि गेजेराव जे मोनसे भुल बुजाबुजि साननाय दंमोन बेबो दिनै गैला बुंनो थाङोबा जोंनि जे भातृत्व बोध बेखौ जों गिदिंनानै मोनफिनबाय आरो ओनसोलाव जौगानायनि हाबाफारिया जाबाय दा बिटिआर एकर्डनि जे माखासे मावफुंनांगौ दफाफोर दङ बेखौबो निस्सय बिथांमोना सावरायलायनानै जिहेतुके मोनसे स्कप दङ स्कपआ जाहैबाय बेवहाय नखर मन्त्रि अमित शाह जी बिथाङा नुजाफैगोन हयथ' बिथाङा गोबां माखासे बाथ्राफोरखौ फोसावलांगोन जाय बाथ्राफ्रा एकर्डजों सोमोन्दो थानाय मावफुंनांगौ माखासे आद्रा दं बेखौ जुदि फोसावजायोबा आरो फोसावनायनि उनाव जुदि मावजायोबा थारैनो जोंनि बे ओनसोलाव आरो साबसिनै बे जौगाखांगोन आरो बे गासैबो बाथ्राफ्रा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जुथुमानि गेजेरजों बेरखांगोन बेनिखायनो मोनसे शब्दयै जुदि जोङो बुंनो थाङोबा बे मोनसे बर' हारिनि मोनसे जारिमिनारि मोनसे जुथुमा होननानै जों बुंनो हायो गतिके आं मिजिंथिदों बे जुथुमायाव जोङो हारि बोरोन जेबो बासियाजासे बयबो लैहोर लैहोर फैनानै बे जुथुमाखौ जाफुंसार होनायाव बयबो मदद खालामगोन बेनि अनगायै जोङो बे 52थि बोसोरसालि जुथुमायाव मेसेज दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि जे बोसोरसालिया जथुमा सानब्रैनि हाबाफारिजों दतमानि बड'फा फोथाराव दिनैनिफ्राय जागायगोन देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादा गासै 5,000 थान्दैफोर बिथांमोना हांख्रायहरदों आसाम आरो वेस्ट बेंगलनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे कमिटिफोर दङ स्टेट कमिटि डिस्ट्रिक्ट आरो आन्चलिक कमिटिनिफ्राय बेयाव बाहागो लाफैगोन जों बानजाय आफाद हिसाबै जों थामथिम जानानै दङ बिथांमोनखौ बरायनो थाखाय एबारनि जे जथुमा बे जथुमायाव रायखांनो गोनां माखासे हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादा लादों जेरै साइन्स एक्जिबिशन बेवहाय जागोन साइन्सनि डेमनस्ट्रेशन जागोन आरो बेजों जोंनि फरायसाफ्रा थुलुंगा मोनसे मोनगोन साइन्सनि फारसे मोनसे बोगथाबनाय मोनसे फैगोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो बेजों लोगोसे गाबोन दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा जथुम मोनसे हाबाफारि लादों जेराव 20,000 फरायसाफोरखौ हांख्रायहरनाय जादों जेराव भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधान फैगोन आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिजों लोगोसे गोबां माने एजुकेशनिस्ट मानसिफ्रा रिसर्स पार्सन महरै बाहागो लागोन जों मिजिंथियो बे गेदेरथार जे फरायसाफोरनि हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा थुलुंगा मोनगोन जोंनि फरायसाफ्रा गोबां गियान मोनगोन होननानै जों मिजिंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथुमाव एबार जोङो जे एक्जिबिशन बेवहाय बुक स्टलफोरखौबो हांख्रायहरदों फरायसाफ्रा गाव लुबैनाय बायदि बिजाबफोरखौ नागिरनानै मोनगोन होननानै
जोङो मिजिंथिदों रिडिं कालसारा जाहाथे बारायो बेनि थाखाय नोजोर होनानै बे हाबाफारिखौ जोङो जर होदों बानजाय आफादनिफ्रायबो जाहाथे बेवहाय गोबां बुक स्टलफ्रा जाहाथे फैयो बेबायदि बिथांमोनखौ हांख्रायहरनाय जादों बेवहाय एक्जिबिसनाव गाहायै माखासे डिपार्टमेन्टफोरनि स्टलफ्रा बेवहाय नायथावथाव जागोन जेजों गाहायै जोंनि आबादारिफ्रा लाब जागोन इरिगेसन एग्रिकालचार हर्टिकालचार डिपार्टमेन्टफोरखौ मोजां डेमनस्ट्रेसन होनो थाखाय जों खावलायहरदों हर्टिकालचार डिपार्टमेन्टआ बाहाय बादायलायनायबो लादों मोजां आबादारिफोरनो बान्था होनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौबो बिथांमोना दोनदों जोबथा जे हाबाफारि 16 मार्चआव जागोन गेवलां मेल बे गेवलां मेलाव भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा बाहागो लाफैगोन गाहाय आलासि महरै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' मन्थ्रि इउजि ब्रह्मजों लोगोसे गोबां मन्थ्रिफोर बाहागो लाफैगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो फरायसा आफादफोर बेवहाय बाहागो लाफैगोन बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बाहागो लाफैगोन गासै 2 लाख बाहाय सुबुंफ्रा बाहागो लाफैगोन आरो बिथांमोना थांलाय फैलाय हान्था मेलायाव जाहाथे लामाफ्राव उसुबिदा जाया बिनि थाखाय जोंनि बानजाय आफाद भलन्टियार्स आरो पुलिसफोरजों जों मोजाङै रायज्लायदों जाहाथे मानसिफ्रा फैनायाव जेन' खुनु आख' फाख' जाया एबारनि बे गेवलां मेलनि गेजेरजों जोङो आसा खालामदों मोनसे मोजां रादाब लानानै फैगोन नखर मन्थ्रिया अमित शाह बिथाङा पार्लामेन्ट सेसन जागासिनो दं 125 कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट जागोन बेवहाय जे जोंनि बिटिआर हालामनि मुलाम्फा जागोन एकर्डनि क्लजफोर माखासेफोर बाहाय रायखांजागोन 60टा समस्ति बाहाय पास जागोन बे पार्लामेन्ट सेसनाव बेफोर गासैखौबो नायनानै बे मार्च दाननि 13, 14, 15 आरो 16खौ लानाय जादों सरासनस्रा एबसुनि जथुमाफ्रा जानुवारि नङाबा फेब्रुवारियाव जायोमोन एबार बेफोर गासैखौबो नोजोर होनानैनो आरो जों नखर मन्थ्रिनि कनसेन्ट बायदियैनो बे जथुमाखौ मार्च दानाव लाबोनो गोनां जादों जेयानो जाया मानो नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायनो लुबैदों दिनैनिफ्राय जानो गोनां जे हाबाफारि बे हाबाफारियाव जेन रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै बाहागो लाफैयो दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि माहारियारि मोनसे आफाद बे माहारियारि आफादखौ बयबो जेन मदद खालामफैयो थुलुंगा होफैयो बिनि थाखाय नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायहरदों नोंथांमोना मिथिगौ एबा नुदों जे थांनाय जे आसाम एसेम्बलि जे जथुमानि गिबि साना क'क्राझाराव जादोंमोन बावहाय एसेम्बलियावबो आरो नोंथांमोननि खौरांगिरिफोरनि सोंनायावबो आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों जे बे बिलखौ लाबोनो थाखाय जेफोर फर्मेलिटिसफोर दङ बेफोर गासैखौबो कमप्लिट खालामनाय जाबाय होननानै बिथाङाबो बुंदों आरो जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' एबसुनि दैदेनगिरिफोरजों सावरायबाय थानाय जादों जे बे बिलआ फैथारगोन जोंनि 2 एमपि दं लकसभा आरो राज्य सभा बिथांमोनाबो खौरां लाबाय थादों जे बे सेसननि गेजेरावनो बे बिलआ पास जागोन